मैया UPPL दोलोनि माखासे कर्मीफ्रा लामाजों फैगासिनो थानाय समाव मोनसे दोलोनि मानसिफ्रा बिथांमोनखौ सिखा लानानै आक्रमण खालामदों, दानदों। बिसोरो दा हस्पिटालाव दङ। जोंनि हा-हुखौ नामजारि खालायफेराखै। भारत स्वाधीन जानायनि उनावबो इसिबां बोसोर जोंनि हा-हुखौ नामजारि खालामनानै होआखै। जोंनि बे समग्र बर'फोरल' नङा, बेवहाय थानाय नेपालि मानसि, बाहाय थानाय राजबंशी, सूत्रधर, आदिबासी गासिबो जोङो हानि नामजारि मोनबोआखै। अफिसाव थांब्लानो सैया खालायो। जोंनि मानसिफोरखौ सिङाव हाबनो होआ, गोलोमदै बोनामो, बायदिसिना गाज्रि बुंनानै अफिसारफ्रा जोंनि मानसिफोरजों रायलायामोन। हाग्रामा महिलारि सार, नोङो पावाराव थानाय समावबो रन्जन दैमारिखौ सख'वाखै। Satu motor satu. Kenapa? Hari ini aku arunai tahu. Zikirnya kedua belakku. Hari ini, aja tu arunai tisu. Hari ini, arah pisau. Hari ini, sendal. खुलुमबाय रायजोफोर, आरोबाव फेथांखि ब्लग यूट्यूब चेनेलनिफ्राय रायजो राजा बयनिसिमबो गोजोननाय बावहरग्रोनाय जाबाय। रायजोफोर, नोंसोरजों सावरायनो थाखाय आं आरोबाव गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय। अफकर्स नोंथांमोना इन्ट्र'आवनो नुखाबाय आं दिनै सोरनि थाखाय भिडिअआवहाय बाथ्रा बुंनो फैदों। रायजोफोर, जों बयबो मिथिगौ, जेब्लानाखि गावनि उदैया खालि जायो, सिद्दा गोमायो, अब्ला गुबुन पार्टीखौहाय बायदिसिना बाथ्रा बुंनो दैदेनगिरिफोरा आगान सुरो। थिग बेबायदिनो जोङो दिनैनि समावहाय अपोजिशन पार्टी हाग्रामा महिलारि सार बिक्रम दैमारि आरो बेबायदिनो गुबुन अपोजिशन पार्टीनि मानसिफोरनि लेक्चारखौ जोङो खोनादों रायजोफोर। आरो दिनै आं नोंथांमोननि सिगाङावहाय गिबियावनो नैबे सावगारियाव नुजानाय जे खाम्फा बरगयारि सार बिथांनि बुंनाय माखासे गोख्रों बाथ्राफोरनि सायावहाय बुंनो सानदों। नंगौ, जों खाम्फा बरगयारि सारनि बुंनाय रावखौहाय खोनासंनांगोन रायजोफोर। जोंनि बर' हारिया बै समावहाय BPF पार्टी सरखार सालायनाय समावहाय बर' हारिया रावजोंबो सिनायजायामोन। हयथ' खाम्फा बरगयारि सारमोन बायदिया हाग्रामा महिलारि सारनि माखासे बिथोन मथे खामानि मावनो हायैनि थाखाय जोंनि बर' हारिनि गेजेरावहाय जेनाखि बर' हारिनि खामानिफोरखौ मावनांगौमोन, बेफोर खामानिखौहाय मावनो सुबिदा मोनाखै। जेराव गुदियानो हाइकमान्डआनो अर्डार होआब्ला माबोरै बिथांमोना गावसोर गोसो बायदि खामानि मावनो हानो? हाइकमान्डआ मोजांब्लासो बिजौआबो मोजां जायो। बेनिखायनो बिथांमोना दिनैनि समावहाय BPF पार्टीखौ एंगारनानैहाय UPPL पार्टीयावहाय हाबनायखौ जों नुनो मोनदों रायजोफोर। निश्चय जों बुंनांगोन, जोंनि बर' हारिखौहाय एंगारनानैहाय जायफ्रा गुबुन नेशनेल पार्टीयावहाय जगदान खालामगासिनो दङ, बिथांमोना हारि फाननानैहाय गावनि आसिखौहाय रांनि थाखायनो गुबुननोहाय फाननाय जोङो होननानै बुंनांगोन रायजोफोर। दिनै जोंनि बर' हारिफोरनि गेजेरावहाय बर' हारिनि अनगायै जों बर' हारिया 100आव 5%बो गुबुन हारिफोरनिफ्राय बर' हारिया भट मोना खोमा। नाथाय जोंनि बर' हारिनिफ्राय गुबुन पार्टीनि मानसिफ्रा गोबां भट मोननानै जोंनि बर' हारिनि भटजोंनो बिसोरो दादागिरि दिन्थिनो खाबु मोनदों। जेरै माखासे सेलिब्रिटिसफ्राबो दिनै रांनि लबावनो नेशनेल पार्टीखौहाय सापर्ट खालामदों। जों नुगासिनो दं रायजोफोर। आरो खाम्फा बरगयारि सारा बुंदों, सिगांनि समावहाय जोंनि बर' हारिनि दैदेनगिरिफोरा अफिसाव रायज्लायहैयोब्ला मोनामो होननानै बुङोमोन, गाज्रि मानसि होननानै सानोमोन, मुगैनाय मोनोमोन। नाथाय दिनैनि समावहाय बैसोर बायदि सुबुङानो
जोंनि बर' हारिजोंहाय थाफानानैहाय खामानि मावनोहाय जेरैब्लाबो बर'नि दैदेनगिरि CM प्रमद बर' सारखौहाय नासयनो सेस्था खालामदों। जों बयबो मिथिगौ UPPL नि माखासे कर्मिफोरखौहाय खौरां बुथुमनो थांनायावहाय BJP पार्टिनि माखासे मानसिफ्रा बुदों, दानदों, बुख्रुब खालामदों। बेखौहाय दिनैहाय जों बयबो मिथिगौ। थिग बेबायदिनो जुदि जोंनि बर' हारिया पावारखौहाय सालायनो खाबु मोनाब्ला नेशनेल पार्टिनि BJP कंग्रेस बिथांमोना जुदि खाबु मोनोब्ला अब्ला जोंनि बर' हारिया माब्लाबाबो सान्थि जानाय नङा। बेखौहाय जों बयबो साननाया मोजां। माखासे सेलिब्रिटिसफ्रा हाबदों, BJP आव हाबदों, माखासेया BPF पार्टियाव हाबदों। नाथाय बैसोर बायदि सेलिब्रिटिसनि गोसो साननाय हनाया बिथांमोननि साननाया एकमात्र धोन सम्पत्ति रांनि थाखायल'। दिनैहाय माखासेया खर' सानो हागौ। बे आंनि भिडिअखौ नायनानैहाय बिथांमोना गाज्रि मोननो हागौ। नाथाय आं सिदा खोथा बुङो, जायफ्रा बिसानिफ्राय BJP पार्टियाव दङ, जायफ्रा बिसानिफ्राय BPF पार्टियाव दङ, बैसोर बायदि सुबुङा माब्लाबाबो हारिखौहाय मोजां होननानै साना। बिसोरो गाव गावनि उदैनि थाखायसो दिनैनि समावहायबो बिसोर बायदि मानसिया सापर्ट खालामनानैहाय रां लानानैहाय बिसोर हारिखौ फानदों। आं बेखौसो बुङो रायजोफोर। दानिया जों सावरायनोसै रायजोफोर। पर्बतजरा बासबारिनि सायावहाय जे टार्मिनेल पावार प्रजेक्टनि सोमोन्दै माखासे सिगां आङो सासे हारसा मावग्रानि बेयावहाय भिडिअ हगारनानै होदोंमोन। नोंथांमोनाबो नुखादों आंनि भिडिअखौहाय। बे समावहाय सानैसो सुबुङा बुंदोंमोन जे बियो हारसासो, बिनि रावखौ मानो फोथायनो, बियो हाजारब्लाबो मोजां होननानै बुंखागोन होननानै। नङा रायजोफोर, बबेबा मोनसे कम्पानि फैयोब्ला माखासे गोबां फेसिलिटि थायो, बेखौ आंबो मिथिगौ। आङो गुबुन देशआव थादों हिसाबै कम्पानि थायोब्ला माबायदि सुबिदा जायो बेखौ आंबो पार्सनेलि मिथिगौ रायजोफोर। सिगां आंबो कम्पानियाव मावदों। दा माबायदि फेसिलिटिस थायो बेफोरखौहाय आंबो मिथिगौ। नाथाय बै जाय मानसिया कमेन्ट होदों हारसानि खोथाखौ खोनासंनाङा होननानै, नैबे सुबुङा सोलोंना लानाया मोजां। हारसानि खोथाखौ बाद होदो, दानिया फै जों खोनासंनोसै सासे बर'नि रावखौनो नोंथांमोना खोनासंनानै लादो। माबायदि फेसिलिटिस दङ, हेल्थ इस्युनि थाखाय माबायदि खालामो, एरियाखौहाय माबायदि डेभेलप खालामो, नोंथांमोना खोनासंनानै लादो दा। औ, आं बहायनो मावो। सर्बेस्वर दैमारि आंनि नामा। आङो बेनिनो सालाकाथिनिखा। औ औ, बेखौथ' खहाथ' बे जाया। माने मोनसे इन्डास्ट्रि थायोब्ला एकदम लेबारनिफ्राय लानानै नों थिखादार, सोरबाबा भाग्य मोजांबा बे एमप्लयिबो जाहैबाय बा इन्टारभिउ होनानै मोनहैबाय, बे लेबार साप्लाइ थायो। बिनिफ्राय जोंहा दा ओरैबायदि जाना दङ, बे जोंनि NTPC आवनो जोंनि बे एरियानि मानसिफ्रा गासिबो इंगेज जोब। 10,000 मानसिया नांथाबना दङ। नै दैज्लां बोथोर फैबाय, जोङो आलि जावनोबो माइ गायनोबो मानसिखौ मोना जाना फैदों। खारन मानसिफ्रा बहाय इंगेज जोब NTPC आव। औ, ओंखायनो जों दा गोजाननिफ्रायसो लेबार, सावथाल लेबार लाना फैनांगौ जायो माइ गायनो थाखाय। औ, नोंथाङा बेसे गोबाव जाखो बेयाव खामानि मावनाया? आङो बहाय 1990 दंमोन। बै समावहाय NTPC गैयामोन दे, बहाय BTPS दंमोन। औ, BTPS आ उनावहाय बायलां गारलायबाय। ओमफ्राय बिदिनो 10 बोसोरसो गेप्स थाबाय। गेप्स थानायनि उनाव नैबे फैफिनबाय NTPC आ। दा बे फैफिननानै बे एरियानि मानसिफ्रा खुनु उसुबिदा गैया, खामानि मोनजोबदों। सोरबा खामानि मोनाखैब्लाबो नोङो बिजनेस मावना जानो हाबाय। सोरबाबा गाइखेर साप्लाय होनानैबो जानो हायो, सोरबाबा ना दाननानैबो जानो हायो। खारन बहाय मानसिया एभेलेबेल दंसै दा। औ, बे बिजनेसावबो मोजां सोलियो आरो। औ, दखानफोरा माबायदि सोलियो? दखानफ्राथ' हाइ फाइ मोजाङै सोलिगासिनो दं। आरो जि जिनिसखौ मोननो थाङामोन बे जिनिसखौ दा जोंनि सालाकाटियावहाय कमप्लिट मोनजोबो। बै थिथागुरिनि मानसिफ्रानो बर'फ्रा बावसो लांफैबावो। सालाकाथिबावो बे मटर मेचिनफोरखौ दामा गावसोराव बारा नामानो, बे हिसाबै लांफैयो आरो जोंनाव। गोख्रों जाबाय, बहुद गोख्रों। आगोलनिखौ सिन्था खालामोबा दा आसरितसो मोनगोन आरो। प्रत्येक न'खरावनो माने मटर साइकेल, स्कुटि फ्राय दंजोबसै आरो।
बेबायदि अबस्थायाव दं दा जेबो उसुबिदा गैया समावथ' थासारिया बिराद गाज्रि जाबायमोन जोंनि बे एरियानि मानसिफ्रा गोजानाव थानानै खामानि मावनांगौ जाहैबायमोन सोरबाबा बेंगालर थांबाय सोरबाबा बिदिनो हायद्राबाद बायदिसिना बे केरालाफ्राव थांबाय बुहुद खस्थ' खालामनानै जाहैनांगौ जादोंमोन बे फैफिननानै जों दा बुहुद मोजाङाव दं आरो फ्राय माने 10,000सो मानसिया इंगेज जानानै दं 10,000सो मानसि औ engage जानानै दं। दा जोंथ' इमप्लयि नङा जाहैबायथ' जोङो लेबार साप्लाय होयो ओमफ्राय ओरैनो कन्ट्राक्टसनबो मावो एखमबा जब मोनबा जब कन्ट्राक्टबो मावबाय बे खामानि सायाव आरो निजा खामानि खामानि सायाव खामानिया जुदि थाब थाब मोनबाय थायोबा फैयो बिदिनो बुरजा फैयो बेवहाय खमायब्लाबो 26,000 मोनो ओमफ्राय PF दाननाय दङ सुबिदा दं बहुदनो बहुद सुबिदा दङ मा मा सुबिदा दं जेनेबा PF थाबाय एमप्लयि प्रभिडेन्ट फान्ड होनना बुङो औ बेखौ नोङो 3 बोसोरजों 3 बोसोर बख'नो हायो 3 बोसोर बख'नो हायो औ मासाव बिदिनो 800-900 दानो बेवहाय माबा मोनसे देहानि जेंना जायोब्ला बेक्तिगत हस्पिटाल दंखायो आरो 10 लाख मानसिया खामानिखौ मावो नालाय बेहा गेट पास दंखायो बेहा सुबिदा बांसिन मोनो ओमफ्राय ओरैनो पाब्लिकफोरखौबो नायो आरो पाब्लिकफोरखौ नायो जेबो उसुबिदा गैया बे NTPC खामानिखौ होयो बेवहाय मोनसे एडिसनेल जेनेरेल मेनेजार होननाय दङ HR माने हिउमेन रिसर्स बेनिफ्राय खाथि खालाखौ स्कुल बाउन्डारि वाल फिसा फिसौ दालां अबेबा लामा बेखौ मावना होजोब्बाय दा होगोना होआखै बायदि होबाय माबे माबे जायगायाव होदों जेनेबा बै खाथालगुरियावबो होबाय जोंनावबो बे मुराबारि माबा स्कुल हरदों बाउन्डारि वालनि ओमफ्राय ओजों सौथारावबो हरदों आरो नै बावैसो बेंटलाव माबा मोनसे गोदान हरनाय बेखौबो खुलिबाय बेंटल कलेज औ बेंटल कलेजाव माबा हरदों NTPC बेखौबो अपेनिं खालामबाय मुलाम्फायाथ' बिदिनोसै माने खामानि ओरैनो टेम्परारिबो नागिरनानै मावहैब्ला बिदिनो फैसा मोनो गासैबोथ' मेन्टेनेन्सआव मोनजोबा नालाय ओरैनो सोरबा कन्ट्राक्टरनि आन्दाराव मावबाय कन्ट्राक्टराबो खामानि मोनबाय थायो नालाय बिनि सायाव मावनानै सोलिबाय जायगानि मानसिया मोनो मोनथाय दङ जायगानि मानसिया दा मोनगासिनो दं मावगासिनोबो दं लेबार हिसाबाव नायोब्ला बेसेबां जोन दं बेवहाय लेबार हिसाबै बाव दङ गासै जुदि अनजिमाखौ नायोब्ला गासै दङ 8,000सो दं 8,000सो दं ओमफ्राय कन्ट्राक्टर बायदिसिना लानानै मेन्टेनेन्सखौ लानानै 10,000 जों दा प्रजेक्ट गुदियावनो थायो NTPC गुदियावनो थासारियाथ' जेबो उसुबिदा गैया थासारिया जुदि उसुबिदा दंमोनब्ला जों उसुबिदा मोनबाय थागौमोन दा जोंहा खाथियावनो इन्डास्ट्रि दं हिसाबै खाथियावनो बायदिसिना खामानि मावनानै जानो हायो बहुद रोखोम जिनिस जों फाननानै जानो हायो गोबां गुबुन जायगानि मानसिफोर दंफैयो नालाय दा आं बेखौनो बुंनो सानो पर्बतझरा साइडनि मानसिफ्राबो जुदि इन्डास्ट्रि बानायनायाव हेफाजाब होयोब्ला नोंथांमोनाबो जों जेरखम सुबिदा मोनदों बिदि सुबिदा मोनगोन आरो आरामसे सुबिदाखौ मोनगोन औ गोबां रोखोमनि सुबिदा दङ प्रजेक्टआ खाथियाव थायोब्ला दा बेखौ गोबां मानसियानो मिथिया नालाय नंखायनो एसे हेंथा बुङो आरो जों दा प्रजेक्ट गुदियावनो थाबाय प्रजेक्टनि सोमोन्दै जों एकदम A to Z मिथिगौ आरो निश्चय जों खोनाबाय बिथांनि खुगानिफ्रायनो जों खोनाबाय अब्लाबो जोंनि बर' हारिनि माखासे मानसिफ्रा दासिमबो फोथायनाय गैया गिबि खेब कम्पानि लाबोनायखौहाय जों माब्लाबाबो रिटार्न दा खालाम नङाब्ला इयुननि समावहाय पस्तायगोन आरो जोङो गुबुन गुबुन कम्पानिखौबो मोननाय नङा मानोना कम्पानि मोनफ्रोमावबो जोङो नुगासिनो दङ दिनैहाय माने इनभेस्टरफ्रा बिसोरनो बेनिखायनो जोङो हेंथा नाङो बानायनो हो खाबु हो इन्डास्ट्रि नांगौ बुंदों हाखौ मानो होनो हायाखै कम्पानि नांगौ होननानै बुंबोबाय थादों दिनै फार्स्ट कम्पानि मोननाय समावहाय मानो खुद्रिसारदों मानो दावराव खालामदों रायजो राजा नोंथांमोन अब्ला रायजोफोर बेजों लानानै आङो मोनथाम भिडिअ बानायबाय बे पर्बतझरा इन्डास्ट्रिनि सायावहाय आरोबाव उनाव नायनोसै मा अबस्था जालाङो आरो बे इन्डास्ट्रिखौ गायसनै फाइनाल समावहाय मोनसे भिडिअ लाबोनाय जागोन गोजोन्थों जायफ्रा आंनि भिडिअखौ जोबजासे नायबाय बर' हारि जै जाथों जै बर' हारिनि